যারা ফাটার হাওয়া বিএড খাইনানি बागै जे वान सगैतनाय बरन बागै दिनै अ टपिक एक्चुअली अ टपिक ने एकदम फार्स्ट टू लास्ट क्लियर लिखना दे स्किप ता खाइदि स्किप खाइ करी क्लियर लिखना दे जतनन खुलुमका आं सुबिर दा बर्मा तिनि नरनि बसंग आं जे बिसिनति कक्सानाय आबंखा जारा फाटार हावा बिएड खाइनानि बागै जे वान सगैतनाय बरन बागै दिनै अ टपिक एक्चुअली अ टपिक ने एकदम फार्स्ट टू लास्ट क्लियर लिखना दे स्किप ता खाइदि स्किप खाइ करी क्लियर लिखना दे जारा फाटार हावा बिएड खाइनानि बागै वान सगैतनाय र उलो सालो फानाता आमते हाय माने मेन रिजन जे कारणे गोबांमा क'रक खोनाबाय दङ जे 30,000 बाय बिएड कमप्लिट होनायबो 70,000 बाय बिएड कमप्लिट होनायबो एक्चुअली आमते आबो कायसा आमते हे क'रक खोनाबाय दङ तांके आबोनि माने मेन कक आं तिनि जे टिचारनो आरो एकदम रियलिटी जेटा आंनि पार्सनेल एक्सपिरियेन्स जेबा मक्लबे नुकजाक आ जिनिसनो तिनि आं नरनो सायखनारनाय 30,000 बाय बिएड कमप्लिट होनायबो 70,000 बिएड कमप्लिट होनाय आबो कोनो दिनो सम्भव दा आबो नरनो वान सगैनायदि 30,000 बाय बिएड कमप्लिट होनाय हनिनाय बा 70,000 बाय बिएड कमप्लिट होनाय हनिनाय आमते हेरा हयतो एजेन्टनि थ्रुते रगो फाने साजागि रगत लांजागोना आं ताबो नरनो जे कक सानाय आबंका एकदम रियल जे दुइ बन्धु बरबो अ बिपद कलाइजा बाइके हन्दे एकदम रियल किन्तु आना साका ताम हनै बर जे नों बिएड खाइने दे इनके आं साका खाइनेन मुजुगु तामके आनि माने रां ताबो गाया इनके बर ताम हंगा जे आरे ताबो बेसि नंगिया नों ताबो जस्ट 25,000 बायनो 25,000 जमारका नों 25,000 बायनो नों सेमिस्टार माने काटिमान आमदे हायता ठीक আছে आं तो सेमिस्टार तो काटिनाय थि आं तो 2 বছর गे 2 বছর आं बिएड कमप्लिट खाइने बिएड कमप्लिट खाइने थाङो गे 2 বছর जुदि खाइने थाङो गे आरो आनि नांनाय तामो 2 বছরनि कायसा खर्च गे 2 বছরनि खर्च जे कायसा टंना नांनाय आमते हे कायसा माने आं बखरो वान सुमारि फैखा थाङै आनि 6 मास बाय तानि बिएड पाइया गान आरो टंनानि नांनाय हस्टेल फी नांनाय जानानि नांनाय माने गोबांमा खर्च दङ आमते हायता इनके बर तामखा किनानो अनेक बर हाइट खायखा जे हिन्दी गांथ थालिया बर थांखा थांमोनि यागोल तामखा बर 6 मास हयतो बर 2 सप्ताहसो थांखाना परीक्षा होनानै दंगानि आमदायके थांखाना थांमोनि यागोल तामखा बर जस्ट একটা सेमिस्टार परीक्षा माने परीक्षा रय बरनि रमने प्राय 40,000 টাকা थाङि दिखा একটা सेमिस्टार किन्तु नेक्स्ट सेमिस्टार करिदे परीक्षा रन मत बन्थानि ते रां करिखा आं बुं मेंशन खाया एकदम आनि क्लोज फ्रेन्ड बर गे तामका आज कनि बन्धु बर बिएड बुंलिया रांबो पुरा मागना थाका 40,000 টাকা ते बिसिस थाङि मान अनेक खर्च दंनानि जानानि फ्लाइट बारा बकसर करि जाबा गे ते बिसिस थाङि मान गे आम हायके पाइ थाका बरनि बिएड लिया गे अकुनो नां साना नाय जे 30,000 बाय बा 70,000 बिएड कमप्लिट होनाय अब आनि मडेल आं सम्भव बुंजायाता इनके तेबो प्रब्लेम नुकजागि दङ नरत थानाय 2018 नि 2019 नि ससियेल मिडिया राव नुगै दङ जे सरकारनि थ्रुते जे थानाय बाक्सा स्कलारशिप कायसा दङ स्पन्सरनि कायसा दङ किन्तु स्कलारशिप हिसाबै जे थानाय बरनो बां इकोनो सानानै जे स्कलारशिप हिसाबै थांमानि यागोल फाना फुलफिल बाबे बर नर डिपेंडेंट इंटा थानि नरनि उखुमो कम से कम इंया बना 60,000 बा 70,000 बा बिनि उर्दे 1 लाख टाका रक बा 80,000 टाका रक इशुक जरा रकते जुदि नरनु कम उलो नेक्स्ट कायसा खर्च खाइजनाय मतो जुदि गरै हिंके मन अनेक बिपद कलायमा बाइके हिंदि आनि निजेनि कलेजाव आम थाइता प्रब्लेम नुजाय जों जे आनि कयेकजन बन्धु ताव फाना रां रैमिया माया सार्टिफिकेट माया बाइके हिंदि नरक रन्दी बरक दाबो स्कलारशिप हिसाबै थांगा स्कलारशिप हिसाबै थांमानि यागोल तामका बाक्सानि रां हाबलिया प्रब्लेम लाबो बाक्सानि एकाउन्ट रां हाबलिया गे तामका यां इन्स्टिट्यूट साव रां जतखन बिन्दो नों जमारिया sak नों बो माया निने मार्कशीट माया गे तामने गे आनि नेक्स्ट यां उखुमो जदि रन्दी आनि फी नि दाम बसो 60,000 টাকা फी नि दाम इनके एरपर आजागा दङ आनि हस्टेल फी आमते हेरा इनके उखुमो जदि 70,000 बा 80,000 बा 1 लाख टाका मतन जदि इसिग्रक जदि खर्च खाइन मत जदि रां करै हिंके माने इमुन जे प्रब्लेम नों सार्टिफिकेट माने निनि प्रब्लेम नि थानाय कारण बर फुलफिल बाबे बर स्कलारशिप न बर आसावै थांगा किन्तु स्कलारशिप यां रांसे हाबलियां नुकजाखानोला प्रब्लेम
এই আমতে হের মানে কবাংবা প্রবলেম নং ইনকা আমবাইনা যদি নর নেক্সট যদি ওয়ান সুই টংকে যদি থানাইনি নিনাই যদি ওয়ান সুই টংখাंके নর কিসা প্লিজ বি কেয়ারফুল নরনি একদম ক্লোজ ফ্রেন্ড যদি কেবো যদি খাইজার টংखांके বরং ন কাহামকে সঙ্গই আকনই তারপরে থানি হাই আন্দাজै थाङैनाय उलका लास्टनि परिश्रम मांनानै नि बिएड बुंला लास्टनि नि रां मांनानै जेसा खेफाना नों आ कलेजनि कायसे डिटेल्स बो नों कायसे सिनानै नायदि अमदै हायबो नुकजाखा जे सिनि आनि खरसा बान्डबिनि जे प्रब्लेम नुकजों माने कायसे एनसीटी नि आबा कायसे कलेजनि कायसे जे अपडेट नांगौ बाबो इनका माने अमदै हाय कायसे आबो रिजनटा अपडेट कायसे नांगौ इनके नांगमानि यागलके जिनि जे आनि जे बान्डबि मासा थामनिके बेनि फार्स्ट इयर न तामुखा बरंनि कलेजनि कायसे प्रब्लेम नि थाङा जे आबो एनसीटी नि गाइडलाइन अनुसार कायसे आबो तुम कायसे गाइडलाइन माने अपडेट नांगौ अमदै हायदा माने अमदै हायनो इनका आमा हाय कायसे प्रब्लेम नि थाङा बिनि प्रब्लेम नि यागलके तामुखाबो बर कोर्ट केस मन परे तेवाइसे एनसीटी नि अपडेट तेवाइसे खाइ रेखा अमदै हायदा इनका अमदै हायरोगो प्रब्लेम नुक जाय दं किनु इनका आबो बी केयारफुल थांमनि यागल फानो एकदम डिटेल्स कायसे नों नायैनाय डिटेल्स बाबे किन्तु जाजाय खायैनाय निनि क्लोज फ्रेंड नि थानि सोंगैनाय एरपरे थानि आर हाय लांगाना थाङैनाय गलके निनि रां खरसंनाय परिश्रमबो निनि मागना थानाय अमदै हायरोगो निनि यांते बिएड बुंला आर नरक जदि केबो कामके सिनांदो मुसुखे नरक कमेन्ट खायबो सोंगै मानानो इनके तिनिनि बागै गोसोनो जतननो हामबाय।